हिन्जावनि गामिया जाहैबाय कामाख्या स्टेशननिफ्राय मिटामटल थांनांगौ। मिटामटलनिफ्राय ससे मिटामटला जाबाय बिसिनि सक। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बेखौ गुबुन हारिनि हौवाजों खारलांबायनानै खौराङाव फोरमायहरदों। चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय हौवा हिन्जाव खामानि मावनो थांदोंमोन केरेलायाव। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। मानसि गोमानायानो जाहैबाय गावनि असे फिसायखौ गारना खारनाय, लोगोसे गावनि 3 बोसोरनि असे फिसाजोखौ गारना खारनाय। जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय फुलस्रि बसुमतारी, आरो जायबा मानसिया हिन्जाव गोमाजादों बे फिसानि मुङानो जाहैबाय मिजिं बसुमतारी। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट, पोस्ट अफिसआ जाहैबाय आनन्द बाजार, गामिया जाहैबाय 2 नाम्बार हादान। मिजिं बसुमतारी आरो फुलस्रि बसुमतारीया खामानि मावनो फैदोंमोन केरेलायाव चिरां डिस्ट्रिक्टनि आनन्द बाजारनिफ्राय। थिग बेबायदिनो खामानिबो मावगासिनो दंमोन। थिग बेनि उनाव साननैसो थानानै बे फुलस्रि बसुमतारीया गुबुन हारिनि सासे हौवाजों फन रायलायबाय थायो जाहैबाय। बे फुलस्रि बसुमतारी आरो मिजिं बसुमतारीनि गेजेराव सासे नायल' जाल' गथ' दंमोन। बे गथ'खौ गारनानै बिसोरो फैदोंमोन केरेलायाव खामानि मावनो थाखाय। आरो बे जाय हौवाजों रायलायगासिनो दंमोन बे हौवानिया 2 हिन्जाव दंखायो, आरो बेखौ लांदोंब्ला बेहा 3 हिन्जाव जागोन। दा बे फुलस्रि बसुमतारीया गोमानानै दं। बे हौवाजों थांदों ना थाङाखै, बे हौवाजों थांदों होननानै सन्देह खालामदों, नाथाय बे हौवाजों थांमारदों ना थांमाराखै बेखौ मिथिनाय जायाखै। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा सोरबाफोर केरेलाफोराव खामानि मावनो थांनाय दंब्ला बा बे फुलस्रि बसुमतारीखौ नुदोंब्ला नोंथांमोना थाबैनो नैबे स्क्रिनाव फन नाम्बारफोर दं। बे फन नाम्बारफोराव नोंथांमोना थाबैनो फन हरनानै खौरां हर, फोरमायहर। जोबोर गोजोननाय थागोन, आरो लोगोसे रोजा रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। आरो लोगोफोर नोंथांमोना हायोब्ला हमनानै दोन। आरोबाव खेबसे फोरमायनानै होबावनि, चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय खामानि मावनो थांदोंमोन फुलस्रि बसुमतारी आरो मिजिं बसुमतारीया केरेलायाव खामानि मावगासिनो दंमोन। थिग बेबायदिनो साननैसो उनाव बे फुलस्रि बसुमतारीया सासे 2 हिन्जाव गोनांखा बोराइजों फन रायलायनानै बे बोराइजों खारलांदों होननानै खौरां फोरमायहरदों, नाथाय बे बोराइजों खारमारदों ना खारमाराखै बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। दा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा सोरबाफोर केरेलायाव दंब्ला नोंथांमोना थाबैनो बे फुलस्रि बसुमतारीखौ नुदोंब्ला हमनानै दोन, आरो लोगोसे नैबे स्क्रिनाव फन नाम्बारफोर दं। बे फन नाम्बारफोराव नोंथांमोना फन हरनानै फोरमायहर, खौरां हर। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ फुलस्रि बसुमतारीनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम, जाहाथे बे फुलस्रि बसुमतारीखौ थाबैनो हमनो हायो।